besok Juni 6.3 Bahagia dong BTR ni singo tanai BTR ni bayi tanai Islam ke boro bijen Puraisali be Puraisali pra venture school pra sorkari kalam janango LP school, MA school, high school, college beper kasihber provinsi janango Raja Raja Nangman Assam Sorkara oरैबादि लासै खामानि मावबाय 2025 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 22 खालाराव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांजों जोंनि सावरायनाया लास्ट आरो आइदिनखालि जों बिथांनो मोनसे रिपर्ट जों दाखिल खालामदों बिटिआरनि सोलोंथाइ बिफान गासैबो जोङो बेसेबां बिटिसिनि सिङाव जेसेबां फरायसालि दङ कलेजखौ लाफानानै बिटिआरनि बायजोआव थानाय बर' कसारि काउन्सिलनि सिङाव थानाय जेसेबां बर' बिजोंनि फरायसालि बेसेबां फैसा नांगोन जोंनाव हिसाब बिनायाव जों बिथांमोननो हिसाब होबाय जों बेसेबां थांनो हागौ बोसोराव जों बुंबाय जे प्राय 200 कोटि एबा 200 crore सोलोंथाइ मन्त्रिया बागदावबाय बा इमान फैसाथ' आमी दिबा नङा आं बेयावनो बुंदों सार बे नोंथांनि इस्यु नङा It is a matter of peace accord नि क्ल'ज मथे बेखौ नोंथांमोना मावनांगोन नाथाय बिथाङा मा खालामबाय बे फाइलखौ आसामनि गिबि मन्थ्रिनो हरालासिनो गावनो बुंबाय जे बेखौ उनाव सावरायनोसै बेनि उनाव प्राय 8 मास जोंहा दिनैबो जोंनि दाबियाव हिमालय हाजोबारि जोङो गोख्रों जानानै दङ 6.3 नि गेजेरजों बिटिसिनि सिङाव थानाय गासैबो बर' बिजोंनि फरायसालि कलेजखौ लाफानानै गासैबो प्रभिन्सियेलाइजेसन जानांगौ माबोरै हायो सरकारि खालामनांगौ बिटिसिनि बायजोआव थानाय बर' कसारि काउन्सिलनि सिङाव थानाय गासैबो बर' बिजोंनि फरायसालिफ्राबो सरकारि खालामजानांगौ बे जोंनि दाबि दानिया जों मा खालामबावो आसाम सरकारा लेखाखौ हरा मालाबा जोंहाथ' गोबां फोरोंगिरि दङ सार दङ मेडाममोन दङ नंगौना नङा एलपि स्कुलनि दङ एमइ स्कुलनि दङ हाई स्कुलनि दङ लेखाखौ हरा सम मथे हरा लेखा हरबाबो बिराद गोरोन्थि जोंहा आलारि ब्रह्म मेडाम बिथाङा मिथिगोन माबायदि गोरोन्थि हरो लेखाफोरखौ मानो गोरोन्थि जायो थांनानै एखेबारे ससियेल मिडियाआव जों उरायनोसै बे बर' साहित्य सभाया मा खालामदों लेखाया गोरोन्थि जाबाय नालाय डाइरेक्ट माने दायया सोरखौ बुंहरो बर' साहित्य सभा बे बर' साहित्य सभाया मा खालामदों बबाव थैना थाखो बर' साहित्य सभाया मायाव गोरोन्थि जायो टाइप खालामग्रा मानसिया बर' नङा आं नोंथांमोननो स्पष्ट खोन्थागोन जाय डिटिपि खालामग्रा कम्पिउटार खालामग्रा मानसिया बर' नङा जोङो दाबि खालामबाय थादों जे जायफोरनाखि डिटिपि खालामो बिथांमोनहा बर' गोरों जानांगौ बर' मानसि जानांगौ आसाम सरकारा फैसा गैया होननानै आलदा बर'फोरनि थाखाय डिटिपि अपारेटर होआ दानिया मा जानोसै बियो नायनानै बुजाबायनोसै बेनो हरनोसै गोरोन्थियानो गोरोन्थि दाया सोरखौ हमनोसै बर' साहित्य सभा जोङो माने गोबां जेंना जोङो मोगा मोगि जाबोदों बेफोर जेंनाखौ जोङो हाजार बार जानो थाखाय थाग थियारि मानि थाखाय बर' बिजोंखौ फोथांनायनि स्वार्थआव जोंनि बर' बिजोंनि फरायसालिखौ जोङो थैनो होआ नाथाय बेनि गेजेरावबो बर' बिजोंनि गेजेरजों मेट्रिक होनायनि अनजिमाया खमायलांबाय थादों रायजो राजा नोंथांमोन जानो हागौ दिनैनि दिनाव जुदि नायोब्ला 15,000सो फरायसाफ्रा थांनाय बोसोराव मेट्रिक होदों खमायबोबाय थादों 19,000निफ्राय 18,000 18निफ्राय 17,000 17निफ्राय 16,000
15,000 फैगासिनो दं बर' बिजोंनि फरायसाफ्रा मेट्रिक लिरनाया। आं दा बेखायनो सोंदों रायजो नोंथांमोन जे दिनै बर' बिजोंनि अबस्थाया बिदि जादों, मानो जादों? आं बांसिन बे समाव बर' बिजोंनि सोमोन्दै बिबुंथि लाखिदों। मानोना बे दिनै जोंनि थाखाय मोनसे जोंफ्रुनाय जेंना, बार्निं प्रब्लेम, जाय प्रब्लेमा जोंनि हारिनि बिजोंखौ दिनै फोजोबनो थांगासिनो दङ। सरकारा फोरोंगिरि हरबाबो सोरखौ हरो मिथिगौ ना? बर' बिजोंनि फरायसालियाव असमिया मानसिखौ हरो। बे असमिया मानसिया, जाय मानसिया बर'नि मोनसेबो सोदोबखौनो रोङा, बे मा बर' बिजोङाव फरायसाफोरनो फोरोंहैनो बियो? बिटिसिनि सिङावबो जागोन, बिटिआरनि बायजोआवथ' माने जोबनो गैया। 10 फोरोंगिरि थानायाव मोनसे फरायसालियाव 7 असमिया सुबुंनि फोरोंगिरिखौ हरोब्ला मा बर' फोरोंनो बेयो? जोंनि बर' बिजोंनि फरायसाफ्रा मा मोजां गियान मोनदों बेयो? बेफोर जेंनाखौ जों दिनै मोगा-मोगि जानो गोनां जादों। बेफोर गासैबो जेंनाखौ फोजोबनो थाखाय मोनसे आलादा बिथोनखौ सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजेस बेखौ दानानै होबाय। खामानियानो गैया। बिथांमोना जबाय थायो। जों थांबा बुङो नोंथांमोना मानो फैथारा होननानै। खामानियानो गैया, गोहोखौनो होआखै खामानि मावनो हानाय। ट्रेन्सफारनिबो पावार गैया बिथांमोना, मा खामानि मावनो? बेसेबां दुखु गोनां खोथा। जोंजों रायलायबा सिएमनि सिगाङाव बुंबायो, सब हब सिएमनि सिगाङाव। सिएमआ जै थांखांबाय गैलाबो, नों फाइलाबो गोमाखो फात्ता मोनला। साংঘातिक रोखोमनि बिथांमोना आसुरित मोनदों। बिटिसिनिफ्राय जोंनि बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद जोङो जयै जेब्ला खामानि मावबाय थादों, नैबे बोसोरनि जानो हागौ बेयो फेब्रुवारि दानसोआव बिराद बुरजा डकुमेन्ट्सखौ हरजोब्बाय। बिटिसिनि डाइरेक्टर बिथाङा गावनो थांबाय, जमा हैबाय। अखानायै थांना नायबा फाइलानो माखासे गोमानानै दं। बे जोंनि बुंनाय बाथ्रा नङा, जोंनि बिटिसिनि मानिजाथाव सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरिनि बाथ्रा। जोंखौ बे रोखोमनि खालामो। दिनैनि दिनाव बर' बिजोङा थांनानै दं होनब्ला, बर' बिजोंनि फरायसालि थांनानै दं होनब्ला, आं बेखायनो मोननै आफादखौ जेब्लाबो आं क्रेडिट होयो, बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद।